Hello friends, welcome to Pradip Daimari YouTube channel. नै आङो दा दंफैयो आमलायगुरियाव आरो आमलायगुरि गामियाव दंफैयो दा जोंनिनो बगाजुलिनि आरोना नैबे लामा बेफोर लामाजों जोंनि एरियानिबाबो जोङो दासिमबो जोंनि एरिया माने बगाजुलिखौनो गिदिंजोबखाङाखै आरोना जोङो बे जायगायावनो जोनोम मोननाय थेवब्लाबो जों बगाजुलि एरियाखौ दासिमबो गिदिंजोबनो हायाखै माने गिदिंनो इदि गिदिंनायबो जाया माने लोगोफोर जोंबासो गिदिंनाय जायोमोन नालाय ओमफ्राय इदिनो दासो देरहोलां आरिलां जेनेबा बगाजुलिखौ एसे बेलेग नै फैफेरै लामाफोरखै फैनाय बेफोरबायदि माबायो आरोना फैफेरनो मोनलायबाय दिनैबो आं दिनै माबायाव इयाव आमलायगुरि गामियावनो मोनसे माबानि आरोना जब कार्डनि इयावहाय माने माबा ओरैनो माबा राइटिं खालामनो फैदोंमोन आरोना वालाव दा आङो ओमफ्राय आदाखौ नेबाय थादोंमोन माने आदाया सफैयाखै ओरैजाय न'खै थांनाय नायनो र' बेनो आरोना जोंनि बगाजुलि एरियानि माबा जायगाफ्रा बेफोरबायदि एसे हाग्रा बंग्राजों बुंफबनाय आरोना जोंनि बगाजुलिया बे बगाजुलिया माथ्र माबाल' आरोना बर'ल' मोननाय जायो जाथिखौ बर' जाथिल' मोननाय जायो ओरैजाय माबाफोर ओइखैजायलाय नेपाल नामा मोसौ खुथिसो खालामफैनाय दं आरोना बेफोर माबा थाथारनाय इदि माबा नङा आरोना सिथाइ नङा ओमफ्राय माथ्र जोंनि बगाजुलियाव माने बर'ल' गोजा आरोना बर'ल'खायनो एकदमबारे ओरैजाय बेलेग लेंगुवेजफोराव ओमफ्राय बारा रोंहैया मानसिफोरा ओरै कलेज गाहैबासो जोंनि दा गोदान फरायसाफोर गोदान सेंग्रा सिख्लाफोरा माने रोंहैनाय बायदि जायो आरोना बेलेग लेंगुवेजफोरखौ जेनेबा एसामिसफोरखौ ओमफ्राय ओरैनोथ' क्लास 8 सिबांसोआ बारा रोंहैखायानो आरोना आंबो दासिमबो बारा रोङा आंबो खमैबो कलेज गानायफोरनिफ्रायसो एसे बाहेरायाव ओंखारनो मोनदों दा बेबायदि आरोना नै जोंनि बगाजुलिया नोंथांमोना सोरबाफोर देनांफोर बेरायफैयोबा एसे नायलांबानो जाबाय जोंनि बगाजुलिफोरखौ माबायदि बोरैहाय संसार जायो जोंनि बगाजुलियावबो दा एसे डेभेलपआनो जाबाय सोरबा ओमफ्राय जों दा एसे गोरिब थाखोआवनो दंथ'यो आरोना अब्ला आङो ओरै आदानाव थांग्रोनो र' एसे सानजौगोनबो नङाबा थाब थाङाबा थांना फैनो र' नोंथांमोन आं दा नै माबायाव अन्थाइबारियाव दंफैलाय आरोना अन्थाइबारि गामियाव माने नेट नाङिखायनो लोगो मोनलायनाय जायाखै आरोना आदाखौ लोगो मोननाय जायाखै दा आं न'सिबां थांथारसै थांबायसोना माबायसोबा दा लिरखांबाय आरोना नोंथांमोन दा नै आं बेखौनो लिरनो फैदोंमोन माने जायगाया नोगोद मोजां आरो दंफां सिं नै सायहाखा आरोना नोगोद मोजां लिरबाय थाथावथाव मोनलायदोंमोन आरो ओमफ्राय दा लिरखांबाय ओमफ्राय बेयाव सावगारिखौ बेखौ माने सिथाबगोनसो जाहैबाय माबा बायनानै आरोना महात्मा गान्धीनि सावगारि थायोमोन इयाव ओमफ्राय बेखौ बायनानैसो सिथाबगोन जाहैबाय आरोना माबानि टाइल्सनि बायनानै सिथाबसिगोन आरो ओमफ्राय नैबे साइडआव सिथाबगोन बेवहाय दा जाबाय आरो दा आंना लिरनाया आखरा बारा मोजां जाया आरोना आखरनि थाखायनो आङो स्कुलावबो रायजायोमोन आरो मोजां जाया होननानै मास्टारफोरजों रायजायोमोन आरोना ओमफ्राय दा थेवब्लाबो आखर मोजां जायिनि रायजासेयावबो दा ओमफ्राय नै बेफोरबायदि आखर लेथ्राखौ लानानै आङो एसे एनै लिरनानै जाबोनाय जागासिनो आरोना एसे एनै लिरनानै मोनजाबोगासिनो माने आखर लेथ्राखौ लानानै दा बेबायदिनो मालाबाबो आरो लिरबावनो मोन्थों माने उनावबो बिदिनो एसे एनै लिरबावनो मोन्थों आरोना लिरनानै बिदिनो एसे एनै मोनजालांबाय थाथों दा जेनेबा आखर लेथ्राखौ लानानैनो ओरैनो दा बेफोराव एसे एनै फैसा लानाय जायो आरो ओमफ्राय ओरैनोथ' जोंना मोनसे जेनेबा माहारियारि आफाद बेफोरबायदि थायोना जेनेबा जोंना दा एबसुआनो जेनेबा जोंनि बर'नि मोनसे माबा आफादनि ना बेयावबो अबावबादि पस्टफोराव माबा स्ल'गान लिरो बेफोराव ओरैनो खाथि गारनानै हैनाय जायो आरो जेबो मोना होनबाबो खाथि गारबाबो जेनेबा जों थाइसेबो लानाय जाया बिदिनो माबा माबि जाहोनाय लोंहोनाय बेफोरखौ जायो आरो जोङो
माबायाव ओरै एबसुनि स्ल'गान बायदिसिना लिरबा अनेकखौ खाथिबोबाय सिगांनिफ्रायनो जेनेबा जों एसे उन्दैनिफ्रायनो लिरबोनो मोनबाय लिरनायालाय आखर लेथ्राखौ लानानैबाबो लेथ्राबाबो बाराद्राय लेथ्रा जासाबा एसे मोजाङानो जायो आरो ओमफ्राय बेफोरखौ जेनेबा लिरबोनो मोनबाय ओमफ्राय दा फारसेथिं मावनाय दांनायाबो आंना एसे लेजि आरोना मावनाय दांनाय ओमफ्राय लिरनाय जानाय लोंनाय सबबो लेजिफ्राम आरो ओमफ्राय ओरै जानाय लोंनायावबो बुंनो थाङोब्ला दखानफोरावनो चावमिन मम' जाबाय जेनेबा चावमिन मम' जानायावबो सासे लोगोजों ओइ जेखाइनि होननाय सासे रिंखां होननाय लोगो दं आरोना आंनि बेजों जाफायोबाथ' माला जाखाङो फात्ता मोना आरोना बियो जाला जालि ब्लड सिखारग्रोयो आं ओमफ्राय गावसानाव आलासि मानिथ' लोगो आरो ओमफ्राय थांलाय फैलायखा नालाय गावसानाव ओंखामफोर जायोबाबो जाखांनानै मालाबानो सिखारनानै थांग्रोयो आरोना इयो ओमफ्राय आंहा हारसिं जाबाय था मालायनि न'आवबाबो बेबायदि जायो आरोना आंना जानाय लोंनाय लिरनाय फरायनाय सबावबो एसे लेजि आरो खामानि दामानियानो जा मायानो जा सबबो एसे लेजि दा लेजियैनो एसे लेजिबाबो एसे थांनानै दङ आरोना लोगोफोर लिरनायफ्रावबो नोगोर रायजायोमोन आङो आखर जायिनि थाखायनो आरो थाब लिरखांनायनि थाखायनो टिउसनफोरावबो नोगोर बुंजायोमोन आरोना मास्टारफोरजों सारमोनजों नोगोर बुंजायोमोन ओमफ्राय थेवब्लाबो दा एसे एनै सावगारि ओरै सोलोंनायावबो बेफोरावबो जेनेबा लेजिनि थाखाय बुंजायोमोन ओमफ्राय दा लेजिबाबो एसे एनै दा सावगारि आखिनानै मोनफिनबाय आरोना सावगारि आखिबोयै एसे जेनेबा सावगारि आखिनायाव बेयावहाय जेनेबा खरस जानाय बे खरस जानाय फैसाखौ एसे एनै मोनफिनबाय आरोना आङो एसे मुल सिखारनानै एसे लाबाव हाबफिनबाय आरो आंनि सावगारि आखिनाय सोलोंनाया ओमफ्रायो आङो सावगारिखौ मोजां सोलोंजोबनो हायासै माने बेलेग जेनेबा गावनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय आरोना पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय माने सोलोंजोबनो हायासै बुंनायफ्रानो जालायलाङा आरोना प्रनाउनसियेसनफोरानो जाजोबा जोंनि रायलायनायफ्रा जों आरो लेखायाव नांथाबबाय थानाय मानसि नङा नालाय जों खामानि दामानि सब बिथिङावनो इयाव एसे बेखौ मावज्रांनाय माबा इयाव एसे जेनेबा मावज्रां फैजोबनाय मानसि आरोना जेरावबो फिक्स गैया दा बेफोरखौनो थाइसे थाइनै मोननायफोरखौनो एसे बुथुमसाबलाबाय थायो आरोना दा अब्ला थांनोसै आरोना नोंथांमोन दा लिरखांबाय नालाय थांसै एसे जगार सोना लानो र' लोगोसे मोनसे खोथाया जाहैबाय आङो दा जेनेबा दखान होबाय नालाय ओमफ्रायो दखान होयिनि सिगाङावनो नैबे खामानिखौ मावबोबाय थादोंमोन आङो ओमफ्राय दा दखान होदोंबाबो ओमफ्राय लेंहरबाय थानायखाय फैनाय जायो आरोना आङो दा आङो बे मालफोरखौ सोना लाजोबनोसै र' दा आं थांनोसै नोंथांमोन दा जाजोब्बाय खामानिया दा थांदिनि आरोना नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर आरो हायोब्ला अननानै लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय नोंथांमोन लोगोसे लाइक कमेन्टबो खालामब्लानो जाबाय आरोना अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै थेंक्स फर वाचिं